स्टुडिअ आं नायद राजीब बसुमतारी बे समाव कास्टम बसुमतारी थामहिनबा बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमाखौ बाथ्रा बुंनाय एबा बाथ्रा दान्थेनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव कास्टम बसुमतारी बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथां एबा कास्टम बसुमतारी बिथाङा राकेश ब्रह्मखौ फांसन लेस बुंदों आरो फांसन लेस जानायखायनो राकेश ब्रह्म बायदि बिथांमोना एबा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा मावख' सिङाव एबा अफिस सिङावनो थानानै नंखाय बाखाय बाथ्रा बुंदों होननानै फोरमायदों। लोगोसे नाबां जाबां बाथ्रा बुंनानैनो एबा रायजोजों ओंखारनो हायैनि थाखायनो न' सिङाव थानानै एबा मावख' सिङाव थानानै बाथ्रा बुंबाय थानांगौ जादों होननानै कास्टम बसुमतारी बिथाङा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोआव जगदान जानायनिफ्रायनो इउपिपिएल दोलो आरो बिटिआर सरकारखौ गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समावनो फिन आरोबाव फोरमायबावदि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफआव जगदान जानायनि साननैसो उनावनो बिटिसिआव बाङालिफोरखौ समान समान मोनथाय दं होनना बुंदोंमोन। नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि कास्टम बसुमतारी बिथाङा बिटिसिआव बर'फोरा जेसेबां समान मोनथाय दङ एसेबांनो बाङालिफोराबो गुबुन हारिफोराबो समान समान मोनथाय दं होननानै बुंनायाव गोबां रायजो राजाफोरा बाथ्रा सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों आरो कास्टम बसुमतारी बिथांखौ बेबायदि बाथ्रा बुंनायखौ गोबां रागा जोंनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। बे समाव फिन फोरमायबावदि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बर' गामि नेपालि गामि आदिबासि गामिफोराव हाबनो हानाय चान्स गैला एबा हाबनो हाला होनना बुंदों आरो बे हाबनो हायैनि थाखायनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा मावख' सिङाव जिरायनानै नाबां जाबां बाथ्रा बुंदों होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फांसन लेस आरो फांसन लेस जानायनि थाखायनो दिनैनि समाव मावख' सिङाव थानानैनो नाबां जाबां बाथ्रा बुंदों होनना बुंदों। लोगोसे इउपिपिएल दोलोआ खामानि मावनो हायैनि थाखायनो बाङालि गामि बर' गामिफोराव हाबनो हाया आरो गोबां बाथ्रा सोंखारिदों इउपिपिएल दोलोखौ। राकेश ब्रह्मआ सासे फांसन लेस जानायखायनो बायजोआव ओंखारनो हाया अफिसाव जिरायनानै नाबां जाबां बाथ्रा बुंबाय थादों होननानै बिथाङा सोंखारिनाय नुनो मोनदों। दानिया फैदों कास्टम बसुमतारी थामहिनबा बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा राकेश ब्रह्मजों लोगोसे इउपिपिएल दोलोखौ मा सोंखारिदों जों आबुङै मिथिना लानि। আদিবাসীসকলে খং উঠি আছে, গোৰ্খাসকলে খং উঠি আছে, বেংগলীসকলে খং উঠি আছে আৰু মাইনৰিটি তেওঁলোকক যেনেদৰে প্ৰমোদ বড়োৱে টাৰ্গেট লৈ আছে যে তেওঁলোকে খুচি নাই। সেইকাৰণে ইউপিপিএলৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম হওক বা যোনে হওক ইউপিপিএলৰ নেতাসকলে না বড়ো গাঁৱত যাব পাৰিছে, না আদিবাসী গাঁৱত যাব পাৰিছে, না বেংগলী গাঁৱত, না মাইনৰিটি চেলত তেওঁলোকৰ গাঁৱৰে সোমাব দিয়া নাই। এইটো কাৰণে তেওঁলোকে গাঁৱত যাব পৰা নাই, নিজৰ অফিচত বহি কিনি ডাবল কথা কৈ আছে। যিমান ৰাকেশ ব্ৰহ্মই কৈছে ন এইবোৰ চব মিছা কথা আৰু তেওঁলোকে আগন্তুক ইলেকশ্যনত হাৰাটো কাঠাং। ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকৰ ব্ৰেইনটো কাম নোপোৱা হৈ গ'ল। ফাংচন লেছ ব্ৰেইনটো ফাংচন লেছ হৈ গ'ল, সিহঁতৰ চব ষ্টপ হৈ গ'ল। সেইকাৰণে তেওঁলোকৰ কথাটো শুনিব নালাগে। ৰাইজে কৈ আছে যে আগন্তুক দিনত প্ৰত্যেক জাতি জনগোষ্ঠীয়ে হাগ্ৰামা মহিলাৰীক বিচাৰিছে, বড়ো জাতিক লৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে হাগ্ৰামা মহিলাৰী যেনেকৈ সন্মান মৰম শ্ৰেণাই দিছিলে আকৌ এইটো লাগে বুলি। এই ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ পাছত না ছাত্ৰ ছাত্ৰী শান্তি আছে, না শিক্ষকসকলে, না খেতিয়কসকলে, না বোলে আমাৰ বুদ্ধিজীৱীসকলে, না বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী কোনো শান্ত নাই, কোনো তেওঁলোকে ছেটিছফাই নাই। সেইকাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ পৰা লৈ খেতিয়ক লৈ শিক্ষক হওক বিভিন্ন সমাজকৰ্মী বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে সিদ্ধান্ত লৈছে আগন্তুক দিনত হাগ্ৰামা চৰকাৰ আহাটো। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 995468
7336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।